मेगि बयल खालामलायबाय सनाफोरनि आहा दैजों गाइखेरथ' गैया नालाय दासान्दि गाइखेरखौनो मोनाखसै ओंखायनो नै बाजारावबो थांनाय जायाखै नालाय गैया लाबोखानायबो सिनि होनानै बयल खालामबाय आङो हानना लाबाय सनाफोर मेगि बयल सिनि होनानै खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो मर्निं बराय हरलायबाय दा टाइमा 9टा जाबाय जोंहा दासो ब्रेकफास्ट नै मेगि रुनाय लाबाय सिनि होनानै रुदों आं गाइखेरथ' गैया नालाय दैजोंनो रुबाय गाइखेरजों रुबा साबसिन मोनजासिनो सनाफोर ओमफ्रायो कालारिं पापर एवबाय नै एसे बेनोसै दिनैनि ब्रेकफास्टआ फुंनिया थ' नायलांदोलाय दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांदोलाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय सनाफोर जानानै लाग्रोनोसै फार्स्टआवनो बिखुनजो होफैनाय गामसा गोजा जा गोदोनायाव फानलायलायनानै लादों आंहा नै फिसौफोरनो होफैदोंमोन ओमफ्राय बिमायासो लाबाय थायो मोजां मोनथारो आं गोबाबा मोजांथार लानो दा हरदे रु जानोसै सनाफोर नै मेगि बयल खालामनाय मस्लाखौबो बारा जाजाबाय थाया नालाय ओंखायनो आं बिदिनो बयल खालामनानै होयो सिनि होनानै गोदैनो आंना जानाय स्टाइलानो अखाजि आरोना सनाफोर गोदाव सोराव जालाबायो मोनसे स्टाइलखौनो जाबाय थानो बायो आङो आलदा रोखोमनि संनाय नायनानै जानो लुबैयो आं माबायदि मोनजायो टेस्टखौ बिब' जानायखौ सामसजों ओरै दानहरगासिनो दं मेगिया गोलाव नालाय बिराद गाज्रि बे ओरै दानहरगासिनो दं माने खुगायाव लिला जादों नालाय सामसजों ओरै एरखा हरगासिनो उन्दै जादा दे आं दासो सिखारदों होनलाय मा दासो सिखारदों आं होनलाय हाय होनलाय दे हाय जानाया बेस्थ'थार मालाय जाखांबाय सनाफोर आयु एक्टिङा जाखांबाय सनाफोर मेगिखौ जाखांनानै लाबाय ओमफ्रायो आगैमोना कमेन्टआव सोंहरदोंमोन आब' केक बानायनायाव सिङाव माबा होयो नामा दै होयो नामा होननानै आं दै होआ आगैमोन नै बिदि होयो आङो नै बिदि होयो आङो साराय सायाव बिदि नैबे स्टेन्डखौ होनानै लायो आरोना सनाफोर आङो नैबे स्टेन्डखौ होयो स्टेन्ड गैयाबा संख्रिफोरजोंबो बानायनाय नुयो आङो मानसिफोरखौ ओमफ्राय आं खिन्थु नैबे स्टेन्डखौ होयो आरोना बेहाय एसे सारायाव थाव ओरैनो एसे फुनलालाबायबाय ओमफ्राय बे स्टेन्डखौ होनानै अर फिसा होनांगौ आरोना आगैमोन गिदिर होबाथाय खामगोन अर फिसा होदो ओमफ्राय बे स्टेन्डनि सायाव जिखुनु जेन'बा स्टेन्ड गैयाबाबो आलदा जिनिस होबाबो जायो स्टेन्ड गैयाबाबो आलदा जिनिस होबाबो जायो आगैमोन जिखुनु सिङाव माने सारायनि सायाव डाइरेक्ट केकआ जिरायैनि थाखायल' आरोना आगैमोन माबा मा होनोमोनलाय आं दै होआ आं बेबायदिनो स्टेन्ड होनानै बानायबाय थायो ओमफ्राय मैदा होआ नामा आब' होननानैबो सोंहरदों आं होआ बिस्कुटनि केकखा नालाय बेहाय मैदा होनो नांलायलाया ना गुबुना होयो आं मिन्थिया खिन्थु आंना माथो ओरैनो केक माबा बानायनायावनो बिस्कुट गोजा बानायनायावनो मोजां मोनजादों गोथाव मोनजादों आरोना बिराद मोजां जादों सिगांनि बानायनायनिफ्राय मैयानि बानायनायखौ साबसिन गोथावसिन मोनजाबावदों आरोना आगैमोन आङो थ' मैदानिबो बानायजायो मैदानिबो बानायनायखौबो भिडिअ लाबोगोन आङो कयेकदिन थानानै र' आं मैयानि बानायनायाव आङो मा होदों होनोबा बिस्कुट ओमफ्राय दाउदै दैनै ओमफ्राय रिफाइन ओमफ्राय बेकिं पाउडार सिनि बेल' ओमफ्राय गाइखेर 6टा बुस्थुल' बेकिं पाउडाराथ' खम दामनिनो मोनो 6टा बुस्थुल' आरोना आगैमोन मैदा होआखै आगैमोन सोंहरदोंमोन ना आगैमोना मैदा होआखै मैदा होनायबो नुखायाखै नङा होनबा लागायनायावबो मैदा होआखै आं गोथाव जायो बानायनानै जागैमोन जेबो नङा इजिसो जोंफोरबायदि फिसाफोरखौ बुरखायनो आन्था आरोना बानायनायनानै नाय गोथाव जायो थ' आं बारा फेथे रायलायबाय थाला दिनैथ' मिरामिस नालाय थास' बिबार नागिरहैनोसै आङो थास' बिबार जानो लुबैदों मैथाजों मिरामिस नालाय मा जानो मा मानो जादों बोथोरा मोजांथार आगैमोन नै सान्दुं गैया अखा हाहां जाबावबाय गरमथारमोन ना मैयाबो थास' बिबार नागिरहैनोसै आङो दंखायो एसे खाखानाय दाख्लैनि फ्रिजआव सोनानै दोनदों आङो ओमफ्राय एसे नांदेरबावगौ बारसे नुबाय आं
मोनजोबनाय गोजा बासि मोनजेनबाय ने हारसिंनो माइ गायगासिनो दङ नै हारसिंनो माइ गायगासिनो दं बेस्रा हनै हाखांबाय नै न'आव फैफिनबाय आं मैथा खाखानोसै नै बैसांखौ सिफायजोब्बाय आं मैया बैथिनिखौ माखासे सिफायबाय ओमफ्राय बेखौ मैया सिफायबाय खाखांबाय नै मैथाखौबो ओमफ्राय भिन्दिबो सामफ्रामबो खाबाय थानांगौ भिन्दियाबो माबाबाय थायो जागासे ओंखारबाय थायो ओंखायनो खाखाबाय नै भाजा जानोसै नङाबा बयल जाबावनोसै दिनैबो बिराद गोथाव मोनजायो साफा खालायग्रोनानै लाजोबगोनसै सनाफोर आं बेफोरखौ दै होदां नै एसे दै होनानै एसे गेब्लेहोनानै लाग्रोदों मैथा होथ'वाखै आं दाबो भिन्दिखौ एवासै सनाफोर फाथलखौनो एवबाय आङो दा मोनायाव जानो भिन्दिखौ भाजा आलु होलामोन आङो ओमफ्राय फिसाजो उन्दैनो दि आलु नांथारगौ ओंखायनो आलु एवफाबाय बिमायाबो मोजां मोनखायो आलुखौ आलु पटल ज' जाजायो ज' जा मोजां एवबाय आङो दाख्लै जानायाबो मानाखै माननायालाय मोजां एवनाय जाबानो मानखाया आं दै गुदुं होबावासो गुसुजोंनो सङो आं थावबो मोजां एवनाय जाबानो माना आरोना गुदुं होलायलायनो नाङा मैथा होसनबाय सनाफोर आं नै मैथा होनानै दसे एसे दै सारस्रिबावनानै फोमोनसै आरो फारसेथिं भिडिअ खालाय ओरै फारसेथिं एर खम खस्थ' नायनायावथ' सजागैमोन जायसो खालायो बेसो बुजियोना बिराद खस्थ' भिडिअ खालायनायाबो एसेल' सादारन नङा सनाफोर लुथुब लाथाब नै सनाफोर लुथुब लाथाब होनलायनाय गोदौबाय गोमो आराम मार गोनां नुबाय नै लकेल ओंख्रि भाजायाबो बेजोंनो दिनै बुरखायना दोनसैलाय बोथिसे सानसुनि उदैखौ जाबाय सनाफोर बाथोन बायदि खालामनानै लाबाय आङो नै मैथा होनानै ओमफ्राय नै भाजायाबो जानोसै मोनबाय सनाफोर नै बाथोन बायदि खालामनानै लाबाय आं मैथाजों थास' बिबार बाथोन आरो भाजायाबो जानोसै नै पटल आलु भाजा मोनबाथाय बेखौ थुखैनानै लानोसै गथ'खौ नायनां नों गाज्रिना मोजां हाय होननाय मादे ओरैसो नाहरनानै होननांगौ ओरै होनदो हेल' मादैमोन होनलाय दे नै बाबाया नाहरदों नै बिफा नाहरदों होनबा बाबाया आब'दो जि बोलो आब'आ बोलो अबाव गोलोमजोब्बाय थुखैगोनसै आं थास' बिबारखौ जानो लुबैथारबाय आं एसे खुनानै लाबाय आं नै ओंखाम संथ'वाखै दाबो ओमफ्राय पटल मोननै लाबाय टाइमाबो बारा जाखायाखै 10:30 थास' बिबारखौ नुनानै जानो लुबैबाय आङो बिजावजालि गोदान आंनि नै नागालेण्डनि बेवाइनि आलासिफोर फैनानै सनाफोर आङो आलासिफोर फैनानै भिडिअखौनो लाबोनो हायासै मोनालायबाय नै भिडिअखौनो लाफिननो हायासै आरोना आलासिफ्राबो थांबाय जोंना हर थायासै बे न' खाथियाव मा होनोमोनलाय बेवाइनाव
बेवाइनि न' बोराइनि बिमानि दंखायो नालाय हादानपारा होननाय जायगायाव बेहाय थाहैसिगोन बिसोरो बेयाव जालि गोदान आरोना जोंहानि आंनि बोराइनि बिबथै असेनि निजा बिबथै असेनि माबा आरो मा होनोमोनलाय बिहामजो फैदों आलदायावसो थाखायो नालाय आलदा जायगायावसो थाखायो नालाय बेवाइयाबो ओमफ्राय बेवाइनि सिगाङाव भिडिअबो खालायनो लाजियो नालाय ओंखायनो आं खालायनो हायासै भिडिअ सनाफोर गाबोन जों गामियाव जमा थांगोन गाबोन भिडिअ खालामनो लाजियाबा खालायनोसै आरोना गोबावजों खनसे फैनाय नालाय बेवाइयाबो उसुबिदा मोनबाय आं रायलायनो ना भिडिअ खालायनो ओंखायनो आं भिडिअ खालायनो हायासै दा थांबाय बिसिनाव ओमफ्रायो गाबोन लोगो मोनफिनगोन आरोना गाबोननि भिडिअ मोजां देखायगोन दिनै एसे लाजिदों गोबावजों खनसे लोगो मोननाय नालाय बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनैया ओंखायनो दा आंनि बोराइनि बिबथैनि फिसालानि बिहामजो आंनि बियावजालि जाबाय असेयानो होनजाबाय असेयानोखा थै मोनसेनिनो नालाय बिदा फंबाय साथाममोन नालाय आंनि बिहावमोना थ' बेहा बेवाइ देरसिन बेहा देरसिन ओमफ्राय सेकेन्डआथ' हाबा जाबाय ओमफ्राय जोंनि थार्ड ओमफ्राय 4 नाम्बार दंबावो बिबोनां उन्दैसिन ओमफ्राय हिन्जावफोर 3 दंबावो हाबा जानो जोंहा न'खराव आरोखि ना 4 दंबावो हिन्जावफोर 3 बिबोनां 1 हौवा दंबावो थ' आंहा बिहावजालिनि गोनांथि दंबावो सासेबाव सोरबाफोर आंनि बिहावजालि जानोबा फैनो हागोन खिन्थु आं बायदि मावथि जानांगोन थ' सनाफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालायला बावनो दोनथ'नोसै आं सिलायावसो दङ दा न' सिङाव ओरैबायदि गरम दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय